दिनैनिफ्राय 40 बोसोरसो सिगांनि बाथ्राफोरखौ बाहाय गोसोखांना बुंनो र' रियेलथारखौनो बुंनो र' दाखां जिता देवरनि खना गोमादोंमोन मन्दिर गंथाम ओमफ्राय बालामाखायाव मिटिं जाबाय थिगसे ओमफ्राय खाथिनि बोराय राजेन पायथालाङा हौवा हिनजाव गथ'निफ्रायनो आंखौ लाबाय आरो बिमा बिफाखौ नांलाय दा इयो आसलि नंगौना नङा एख' मिथिया दा थानायखौ मिथिगौ राजेन पायथाया सोंलायदो नोङो बिसोर हन'लानि हिनजावखौ हाबा फैदों मायो ओमफ्राय बिसोर सिनाय हागोन ना सिनाय हागोन खोमा बिब' होना बिफांफ्रा सिनाय हागोन नायबा थेवबो आंखौ खोन्थानाय नङा नकलि होननानै बिसोर मिथिगोन बे दा हन'लानि नामफ्राबो देतसुं आंबो बिफां नांगौ देतसुंनो दा पुलिस आं गाफायो दा बे देतसुं नामाबो ओमफ्राय रन्जना मन्जुला जानि नाम गोजासो गोसोखांदों मा होनदों र' राजेन पायथाया मा जादों हिनजावनि सिगाङाव बुंदों आरो सेर खाख्रेब जदों आरो गावसोरनि कलबारियाव सकलि लानो उनखिं न'आव लुना दंमोन ओमफ्राय इयाव सेरा खाख्रेब गैजा रोङा नालाय ओमफ्राय सेराव जनानै मा होनखोयो र' आं खोन्थालांनि र' कलबारियाव सकलि लानो उनखिं न' फिसा लुना दंमोन जाबो थारमाने ओमफ्राय मा होनखोयो हिनजाव दङ हिनजाव नांगौ बबि सब मेनेज खालामनोबो सिखाव आंखौ हमनो हाला सिखावखौ आंखौ ना हमनो हानाय नंला ओमफ्राय आरो इबो दंमोन गिदिरनि न' पुलिस नायबा इबो दं दा बुंनाय रखम ओमफ्राय उनाव हिनजावखौ सोंनाय ओमफ्राय मा होनखोबायो सब बासायनासिन दाथ' आङो राग आंखौथ' सिखाव होनना मिथिथारगोन आंहा मोखानो बिराद रागथार मोखा मानसिफ्रा आंखौ हमनो हागोन सिखाव होननानै ओंखायनो मोनसे खायदा दिहुननांसिगोन दा लास्टआव जेन आंखौ रागखौ हमनो हायो रागा मेगना गोजा आंनिया एक मिनिनोबो रोङा आं मोनबा राग इखौ माबा मोनसे खालामनांगौ ओमफ्राय दा हराव साननांगौ र' मा हराव साननांगौ होनबाय आरो हिनजावआ बबिया दानो सानखांबाय र' होननानै ओमफ्राय मोना जाबाय र' ओइ आइडिया फैबाय बबि होनबाय र' ओमफ्राय मा खालामबाय फैसाखौ हरसेबो गैयासै थारमाने फिसाला बान्द्राय खायाखौ फाहामनायावनो आरो फैसा गैथारा घर जानायखौनो थाखायनो गामिनिफ्रायबो होखारजादों ना मानो खाथिनि सोरबा मैखुलिनि हिनजावखाखौ गाबबाय थानायसो अजा होनना हात नायखां आखाइ साला नायखांनानै इयावनो खारबोनानै थाबाय खादियाव गथ' खमाव आदसा ओमफ्राय मोनसे आयदा ओंखारबाय बबि ओमफ्राय इयो गया फांनै दं खोमा हाखरफोराव हाखरनि साहा गालखि फांनै दंबा इखौ हानबाय आरो हानना सुपारि खालामबाय बाय फोरानबाय थब फोरानदो खाननै खानथामसो बेखौथ' माखासे फोराननानै फैसाबो गैजा रोङा बे फोराननानै गयखौ सियार दङ फांलेब खोलानि न'आव सोनानै बे रुमाव गावसानि न'आव ओमफ्राय रुमाव जनानै गय सुपारि खालामनायखौ खावसेखौ खुगा थ्रोब सोनानै खानायखौ सोना बबाव खाना लाबाय आरो ओमफ्राय राजेना ओमफ्राय जनानै खुगाखौ खनालै ओंखाम जाखांबानो आरो हराव उन्दुनो लागायाव ओरै जना थाखार खावो बेनिफ्राय गथ'खौ माबा खायसो उन्दुनो लुगैयोना एसे थाखौनो फरिथ'आखौमोन नांबायना बुहुद बेसेबां गथ' जायो मिथिया ओमफ्राय बिदिनो खुगाखौ फानना जना थायो मथा मथि बहुत घन्टा जना थायो आं 12तासोहालागै ओंखाम जाखांनानै आरो 8तासोनिफ्राय ओमफ्राय 7 दिन 8 दिनसो थांबाय खोमा बिदिनो प्रेक्टिस खालामबाय थायो आरो खथ' जना थायो सोजोबना खानायखौ खमखि एख' प्रेक्टिस गैया नालाय गयखौ ओमफ्राय 7 दिन 8 दिन ना 9 दिनसो थांखो बेनि उनाव मोनसे आयदा फैनायसै बबि बेसेबां दिन खालामबाय थानोलै एसेबां खुगायाव सोनानै बे आरो हर खमाव ओमफ्राय कलबारियाव सुक्लि लानो उनखि न'फोरावबो थाङा इसोर गोरिब गुन्द्रा नालाय ओमफ्राय 9 दिन मोनसे आयदा मोनबाय आङो खुगाखौ दाने खुगाखौ बख'जोबनानै गयखौ बख'जोबनानै गयखौ ओंखायनोथ' लायो बबि जाबाय ओंखायनोथ' फुजा फाथाल लायोलै बिराद बरिया आयदा जाबाय आं आयदा फैबाय आंनो मा मोनसे आयदा जाखो नङालाय बुंबाय मोनसे आयदा गयखौ बख'जोबनोसै बख'नानै दानि गोसोआव जाखांदों आंहा ओंखायनोथ' गयफोरखौ होयोलै फुजा फाथालफोराव बरिया आयदा मोनदों आं सिगाङावनो सांख्रांनाय जाबाय आरो ओमफ्राय 9 दिन जाबाय नालाय आयदा फैगारबाय आं जाबाय ओमफ्राय गयखौ बख'जोबनानै खुगाखौ खानानै दानि ओरै खानानै ओरै आंथ' मिनिनो रोङा नालाय दालाय मिनिनो हासिगोन बबि ओरै खानानै ओइ खासे मानसिखौ गोसोखांनानै मिनिबाय थाग्राखौ ओमफ्राय इखौ मिनिबाय थानाय इखौ मिनिनायखौ ओरै खालामबानो आंखौ मिनिनानै सिनानोसै ओमफ्राय ओरै रायदावबानो जाबायना ओरै ओमफ्राय बिदिनो खालामखांनानै दाना आंखौ रावबो सिखावनो हमनो हाला आंहा रागा मिनिनो रोंखाया नालाय रागाबो गैया जासिगोन भाजिनो आंखौ सिखावनो हमनो हाला जाबाय आरो ओमफ्राय बेनि उनाव 40 बोसोरा दिनालाय लामायाव खथ' दंखानाय आब्रा दिखानानै बे सोरबा ओरै खालामाखै ओरै खानानै मिनिना खान्थिगोन मानसिफ्रा आब्रानो लयद बर'मोनाबो बिदिनो गुमै नायदावलाङो ओमफ्राय आं गोसोखांजोबबाय नालाय दा खेब बुंबाय थानाय बे दा राग मस्थ' राग दायो रायख्रेब जानो गियो ओमफ्राय दा ओरै खालामना दानिया ओमफ्राय दा बिदिनो मस्थ' रागिर रखम थाबाय थायो दा नुनो दानिया धरा मोनसिगोन जाबाय खोमा दानिया रखरा जोंनि मास्टार साख्रिया जानांगौ जुदि 99खौनो ब्लक खालामना दोनबाय रायजोफ्रा फैनानै बाटा सेरासो खोमा तिनि कयना सरकारि स्कुल हारलायना सुलायलांलायदों इनि उनाव जु जामेला गिसि आंसो गथ' खमाव LP स्कुलाव फरायथ'वाखैमोन
बिफायाखौबो जारा गेल खालामना दोनबाय बिमाखौ बै ट्रेनिंनिफ्राय फैना फात्ता मोनै दा इयुनाव कलेजनाव बुथारना बुलायनाय गैलायनाय दिनैहालागै मोजांबो मोनजाया आदारा न'आवबो मोजां होआ जानायाव खरसानो थाङा थेवबो जानायनि उदै खेब खेब मोनो दरमा मोननायबासो सब मेनेज खालामनांसिगोन दा बेफोर सथ्रु मिथ्रु मेनेज खालामनांसिगोन खिथाबनि टेकनिकफोर मथे बेफोरबायदि जादों होननानै मिथिथाराखैमोन आं फैसा थाखा मन्दिरनि केसनि बेफोरबायदि खनायनिफ्राय बिदि जादों होनना जिबनाव साननानै खस्थ'फोरखौ दासो मिथिबाय जियानो जा दरमाया जाथारनांगौ जुदि इनिफ्रायनो जायाखैबा खाराजानि हाइस्कुलफोरखौ सुफायलायनाय माबा मन्दल लालायनाय तिनि खयना आखान्थिथाम माने जोआथानि जानाय ओंखायनो नांग्रोगोन इडुकेसनखौ प्रथम मिटिंखौ खालामग्रोगोन हरस खालामनांगौ जोङो फैसा गैथ'ना बिथिनाय उनावसो फैसा मोननांगोन नालाय खालामनांसिगोन आरो बेलेग होनबाय बा इलेक्सन जागोनखौ मिथिखालायगारदों गनायनानै मिनिस्टार गाज्रि जागोन इयुथ बहुत कुछ घटना प्लेन लानोबा लामाखौ नगेननिफ्राय थाला मिटिं जालायनाय 40 बोसोर दिनहालागै बिदि नांलाय खमलाय हाबि जाबि आंखौसो खामफायबाय थादों बेफोरनि थाखाय खालामदों होनना मिथिनायबा खारग्रोगौमोन आं बिदि खस्थ' जानाय नङा दा आरो खारालासिनो दरमा मोनथारनांबाय दरमा मोनखांनायनि उनावसो मेनेज खालामनांगौ बेफोर सथ्रुखौ बया प्लेन